जों दिनै बे आर'जखौ लानायनि थांखियानो जादों जों बिटिआरआव हाबनो मोनगोन होननानै बा बिटिआरआव जोंखौ बाहागो लाजागोन होननानै जों आसा फारिनाय दङ आरो नोंथांमोना जोंखौ अरायसम हेफाजाब होगोन होननानै जेसेबां हायो हेफाजाब होगोन होननानै नोंथांमोननिसिम जों खर' गंग्लाय खावलायहरनाय आर'ज गाबहरनाय थाहरबाय सिगांनो नैबे मोनाबिलियाव बे आर'जखौ लानानै नोंथांमोनखौ आलारि बाथि सावनानै नोंथांमोनखौ खावलायहरदों जों बिटिआरआव जोंनि गामिखौ बिटिआर ओनसोलाव सोनांगौ जोंनि ओनसोलखौ बिटिआरआव सोनांगौ आरो जों बिटिआरजों हेफाजाब लोब्बा थानांगौ जि जोंनि बर' हारिनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय जेसेबां सुबिदा फैयो बिटिआरनिफ्राय जोंखौ बे सुबिदाफोरखौ मोनगोन होननानै साननानै नोंथांमोन सारनिसिम खर' गंग्लायनाय खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय गोजोन्थों प्रमद बर' सार नोंथांखौ गले गले खुलुमनाय बावहरदों आरो बिटिआरनि दैदेनगिरिफोर नोंथांमोनखौबो गुरैयै खावलायहरनाय थादों आरो खुलुमनायखौ नाजाव जोंनि लागोनि आरो जोङो जेब्लाबो नोंथांमोनजों हेफाजाब मोननांगौ आरो जों बे जोंनि ओनसोलाव एसेबां बर'फोर गैया बर' बा माबाफोर थानायबो आवगै जि दंमोन हारसा धोरोमसो दंमोन जोङो दा गोदानै बर' हाबदों बे बर' हाबनायाव नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन होननानै बा जोंबो आवगायलांनो हागोन जोंनि गथ' गथायफोरखौ बा जोंबो आवगायलांनो हागोन होननानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय खुलुमबाय गोजोन्थों जै आफा बोराइ बाथौ गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।